खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियाव चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय जोंहा CISF निफ्राय साख्रि ओंखारना फैदों CISF होनना बुङोबा जों बेखौ फुल फर्मआव मिथियो सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्स होननानै दा बिनिफ्राय जोंहा साख्रि ओंखारना फैदों दे नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना PO एग्जामखौ पास जानानै दङ नोंथांमोना बयबो बे CISF निफ्राय फैनाय साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय आं नोंथांमोननो खोन्थाहरजोबगोन जेनेबा साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां दङ आरो बेजों लोगोसेनो सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन एप्लाइआ मालानिफ्राय स्टार्ट जागोन लास्ट डेटआ माला आरो नोंथांमोननि सेलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोन बेफोरखौ नोंथांमोना जोबजासिम मिथिनो थाखाय भिडिअखौबो नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय दा नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे बेबायदिनो नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ मोननो हायो दायो आं नोंथांमोननो बेखौ खोन्थाग्रोनो दि बे साख्रिया नोंथांमोना बेखौ हिन्जावसाफोरा एप्लाइ खालामनो मोननाय नङा दे बे साख्रिया हौवासाफोरनि थाखायल' नोंथांमोना नायनो हागोन बे साख्रिया जाहैबाय कनस्टेबल जायखौ जोङो फायार मेल होननानै बुङो फायारनिबो बे अपसनेल आरो जायखिजाया बे कनस्टेबल साख्रिनि थाखाय फैदों बियो एखे आरो माने फायार मेल दा बिनिफ्राय बेहाय बुंदों दि अनलाइन एप्लिकेशना जोंहा 29 माबानिफ्राय जागोन ना माने जोंहा दिनैनिफ्राय बे अनलाइन एप्लिकेशना स्टार्ट जाबाय नोंथांमोना नायनो हागोन जानुवारि 29 निफ्राय माने दिनैनिफ्राय अनलाइन एप्लाइ स्टार्ट जानानै जोंहा एप्लाइनि लास्ट डेटआ मार्चनि 4 तारिखआव जोबफैगोन दा जोंहा एसे गोबाव सम दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय दा बिनिफ्राय बे कनस्टेबल एबा फायार साख्रिनि थाखाय नोंथांमोना बे सेलारिखौ मोननो हागोननो लेभेल 3 नि जोहै सेलारिखौ मोननो हागोन 21,700 निफ्राय जागायनानै 69,100 सिम जाहैगोन आरो बेहाय माखासे एलावेन्सफोर थाफागोन नोंथांमोना माखासे आरो गभर्नमेन्टनिफ्राय सेलारिबो मोनफादेरबावगोन जेनेबा थानायनि मानायनि फिसफोरखौ नोंथांमोना मोनगोन एलावेन्स आरो दा बिनिखाय सेलारियाबो जोंहा जोबोद मोजां नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामना लाबानो जाबाय बयबो दा बिनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिखौ सेलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दङ गिबियावनो आङो साख्रिनि डिटेल्सखौ एसे मोजाङै खोन्थालांनि दा बे जोंहा CISF नि साख्रिया जोंहा अल इन्डियानि साख्रि नालाय दा बेहाय स्टेट वाइज साख्रिनि भेकेन्सिखौ राननानै होदों आं नोंथांमोननो खोन्थानो दि जोंहा आसाम स्टेटनि थाखाय गासै साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां दं बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनि आनरिजार्भनि थाखाय आसामनि थाखाय बेसेबां दङ बेहाय 45 साख्रिनि भेकेन्सि दं आनरिजार्भनि थाखायल' ओमफ्राय इक'नमिकलि वेकार सेक्सन बिथांमोननि थाखाय 11 जनखौल' होनाय जादों ओमफ्राय SC नि थाखाय 7 ओमफ्राय ST नि थाखाय जोंहा 12 जन साख्रिनि भेकेन्सि दङ OBC नि थाखाय 28 ता गासै जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया जायो आसाम स्टेटनि थाखाय 103 दा बेहाय आनरिजार्भ होनोबा बेहाय जोंहा गासिबो गोलैयो बेहाय जेनेरेलबो गोलैगोन ST बो गोलैगोन गासिबो गोलैजोबो दा बिनिफ्राय बे जाबाय जोंहा आसाम स्टेटनि साख्रिनि भेकेन्सिया दा बिनिफ्राय गाहायाव फैबा नुनो मोनगोन माखासे बेहाय रिजार्भेसन आरिनि खोथा होनाय दङ इक'नमिकेल वेकार सेक्सन STP बिथांमोननि थाखाय नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दा बिनिफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसन एलिजिबिलिटि क्राइटेरिया जायखौ जोंहा फरायनाया बेसेबां नांगौ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानो दे नैबे बुंदों दे नोंथांमोननि फरायनाया हायार सेकेन्डारिखौ पास जानांगोन माने क्लास 12 खौ नोंथांमोना पास जानायजों लोगोसेनो साइन्स साबजेक्ट थानाय जानांगोन ना आं बेखौनो बुजिनो मोनाखै जेनेबा साइन्स स्ट्रिम ना साइन्स साबजेक्ट बे क्लास 12 आव साइन्स साबजेक्ट थाबासो जागोन ना साइन्स स्ट्रिम बेखौ बेहाय बिथांमोना मोजां खोन्थायाखै जायखिजाया बेयो ओरै जानो हागौ क्लास 12 आव नोंथांमोना साइन्स स्ट्रिम लानानै पास जानायाबासो एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा दा जोंहा ओरै जादों दे आङो अफिसियेल वेबसाइटआव थांदोंमोन अफिसियेल वेबसाइटआव माने बे अफिसियेल एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना दायो मोनलिया दा बिथांमोना बोखारबाय अफिसियेल एडभार्टाइजमेन्टखौ अफिसियेल गावसिनि बे CISF नि अफिसियेल वेबसाइटनिफ्राय जानो हागौ बेहाय माखासे सुद्रायनाय फैनो हागौ नोंथांमोननि एडुकेसनेल क्वालिफिकेसना गासिबो साइन्स साबजेक्ट गैयाबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि अपसनबो फैनो हागौ एसे नेबानो जाबाय आं नोंथांमोननो WhatsApp ग्रुपआव खोन्थाहरगोन जुदि बे क्लास 12 पास जानानै एप्लाइ खालामनो हायोबा माने जोंहा दिनैनिफ्रायसो एप्लाइ जाखागोन नालाय नोंथांमोना एसे नेबानो जाबाय आं नोंथांमोननो आपडेटखौ इडुकेसनेल क्वालिफिकेसनाव जुदि एसे सोलायनाय फैयोबा नोंथांमोना आं WhatsApp ग्रुपआव खोन्थाहरगोन बैसोआ बेहाय 18 बोसोर जानायनिफ्राय 23 बोसोरनि सिंनिया एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंदों नोंथांमोना बैसोनि डेटखौ होनाय दङ नों नायनो हागोन मार्चनि 1 तारिखनिफ्राय 1999 मार्चनि 1 तारिखनिफ्राय जोनोम जानानै नैबे बुंदों 2004 मायथाइनि मार्चनि 4 तारिखनि गेजेराव जुदि जोनोम जानायबा एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा जोंहा SC STP बिथांमोननि थाखाय एजनि रिलेक्सेसन होनाय दं अपार एज लिमिट 5 इयार्सनि सिगां अब्ला 5 इयार्सनि सिगांब्ला 1999 नि 5 इयार्स सिगांबा नोंथांमोना एप्लाइ खालामजोबनो हागोन जायफोर बिथांमोना 1999 नि सिगाङाव जोनोम जानाय नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट होनाय दंखायो दे नोंथांमोना बे साख्रियाथ' हौवासाफोरनि थाखायल' नालाय नोंथांमोना नायनो हागोन गोजौआ बेसेबां जानांगौ बेखौ होदों 170 सेन्टिमिटार जानांगोन गोजौआ नोंथांमोननिया ओमफ्राय चेस्ट नोंनि बिखाया बेसेबां गुवार जानांगोन 80-85 सेन्टिमिटार्सनि गेजेराव थानांगोन बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना
दा बेनिफ्राय माखासे डिटेल्स होनाय दंबावो रिलेजेक्सनखौ होनाय दंबावो नायनो हागोन नोंथांमोना बेलेग बेलेग जाथिनि थाखाय एसे बेलेग बेलेग देहानि फिजिकेलखौ एसे बेलेग होदों नोंथांमोना नायनो हागोन मेडिकेल स्टेन्डार्ड टेस्टखौ बेहाय डिटेल्स होदों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन ने नैबे बुंदों दे टेटुनि बागैबो एसे खोथा बुंदों नोंथांमोना टेटुनि बागैबो नायनो हागोन ने माबायदि टेटुआ नोंथांमोननि थाखाय एलिजिबल जागोन टेटु दंबाबो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय टेटुनि माबाखौबो डिटेल्सखौबो होखादों बेखौ नोंथांमोना आरामसे नाय फरायनानै दा बिनिफ्राय गाहायाव फैनानै आं नोंथांमोननो एसे माबाखौ डिटेल्सखौ खोन्थागोनसै सेलेक्शन प्रसेस जोंहा माबोरै जागोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि हाउ टु एप्लाइ खालामनो थाखाय आङो भिडिअ डिसक्रिप्सनाव अफिसियेल वेबसाइट होनानै दोनदों नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्सनाव चेक खालामनो हागोन अनलाइन लिंकखौ होनानै दोनदों आङो बिनिफ्राय मोनसे खोथा दै नोंथांमोना बे एप्लाइ खालामनायनि सिगांनो बेहाय डकुमेन्ट्सनि साइजआ बेसेबां जानांगोन बे एडभार्टाइजमेन्टखौ मोजां नायना लादो नोंथांमोना आं एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ भिडिअ डिसक्रिप्सनाव होनानै दोनगोन अफिसियेल वेबसाइटआवथ' बिथांमोना बोखारबाय अब्लाबो आं नोंथांमोननो एडभार्टाइजमेन्टआव होना दोनगोन बेखौ दा बिनिफ्राय फट'ग्राफा नोंथांमोननि साइजआ बेसेबां जानांगोन बेखौ मोजां नायदो 20 KB to 50 KB नि गेजेराव जानांगोननो बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय जाथामला डकुमेन्ट्स आपल'ड खालामलाबायनानै उनाव माने एप्लिकेशना रिजेक्ट जायो बेखौ खोन्थाखादों दे बेहाय कालार जानांगोननो फट'आ मोजाङै डिटेल्स नुनाय जानांगोन बेखौ बे बुंदों JPG फर्मेटाव जानांगोननो सिगनेचारनि साइजआ बेसेबां जानांगोन बेखौ होनदों दे डाइमेनसना बेसेबां जानांगोन बे सिगनेचारनि डाइमेनसना बेखौबो मोजाङै खोन्थादों दे नैबेबो होनाय दंखायो बेखौ मोजाङै नायनानैसो नोंथांमोना बे सिगनेचार आरो फट'खौ आपल'ड खालामबानो जाबाय आरो डकुमेन्ट्सनि बेलायावबो बेहाय बुंदों डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना PDF फर्मेटाव आपल'ड खालामनांगोन बेखौ मोजाङै खोन्थादों बेहाय नायनो हागोन नोंथांमोना बेखौ दा बिनिफ्राय एप्लिकेशन फिसा नोंथांमोननियाव होनाय दङ जेनेरेल केन्डिडेट बिथांमोननि थाखाय 100 रुपिस होनाय दङ अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव नाथायबा जोंहा जायफोर SC ST केटेगरिनि केन्डिडेट नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव पेमेन्ट खालामनांगौनि गोनांथि गैया आरामसे नोंथांमोना मबाइलजोंबाबो एप्लाइ खालामनो हागोन डकुमेन्ट्सनि साइजखौल' नोंथांमोना गोसो होनानै एप्लाइ खालामबानो जाबाय एसे मोजाङै नायनानै एडमिट कार्डफोरखौबो बिथांमोना गावसोरनि अफिसियेल वेबसाइटआव होगोन बेखौ बे खोन्थादों नायनो हागोन नोंथांमोना बेखौ फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट दा फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआथ' जाखायो जोंहा रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ आं दाना खोन्थानि नोंथांमोननि सेलेक्शन प्रसेसा माबोरै जागोन फार्स्टआवनो जोंहा मा जाग्रोगोन फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट एबा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जागोन बेखौ नोंथांमोना नायनो हागोन फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआव खारनाय जागोन रानिं जागोन नोंथांमोना बेखौ नायनो हागोन माखासे डिटेल्स होनाय दंबावो बेहाय फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआव केन्डिडेट्स क्लियारेन्स नै बेसेबां गोजान खारनांगोन आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थानो दे फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआव बेसेबां गोजान खारनांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि 24 मिनिट्स मोनगोन नोंथांमोना 5 किल'मिटारखौ खारनो थाखाय दा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामखांनायनि उनाव थियारि जानांगोन जेनेबा 24 मिनिटनि गेजेरावनो 5 किल'मिटार खारनांगौबा एसे गोजान नालाय बेखौ नोंथांमोना एसे खारनायखौ खारखाबाय थाबानो जाबाय सोलोंखाबाय थाबानो जाबाय दा बिनिफ्राय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआ दहाय खोन्थाखांबायमोन आं एब्लाबो खोन्थाबावनोसै नोंनि हाइटआ बेसेबां जानांगोन 170 चेस्टआ बेसेबां जानांगोन 80 निफ्राय 85 सेन्टिमिटारनि गेजेराव जानांगोन बेखौ बे खोन्थादों दे नोंथांमोना नाय माखासेफोरनि थाखाय एसे बेलेग होनाय दं बेखौ नायबानो जाबाय नर्थ इस्टार्न स्टेटफोरनि थाखाय हाइटआ 165 बाबो जागोन ओमफ्राय चेस्टआ 78 83 नि गेजेराव थाबाबो जोंहा आसाम स्टेटनि थाखाय जागोन बेखौ बे खोन्थादों दे दा बिनिफ्राय जुदि नोंथाङा बे फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट एबा फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआव पास जायोबा नोंथांमोना रिटेन एग्जामखौ होनो मोनगोन दा रिटेन एग्जामाव गासै 100टा कुइसन थागोन होनना बे बुंदों ओमफ्राय मार्कआबो गासै 100टा थागोन बेखौ नोंथांमोना नायनो हागोन नै दा बे 100टा मार्कआव नोंथांमोना मा साबजेक्ट फैगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं फैगोन गासै 25टा कुइसन थागोन मार्कआबो 25टा जेनेरेल नलेज एन्ड एवारनेस बिनि थाखाय 25टा कुइसन ओमफ्राय मार्कआबो 25टा थागोन एलिमेन्टारि मेथामेटिक्स बिनि थाखाय 25टा मार्कआबो 25टा इंलिश हिन्दी बे जोंहा बेहाय माखासे माबा फैगोन नालाय लेटार लिरनाय माबा बे ग्रामार बेफोरबायदि फैयो बेखौ नोंथांमोना एग्जामखौ गासै कुइसन थागोन ना 25टा मार्कआबो बेहाय 25टा थागोन बे एग्जामखौ होनो थाखाय नोंथांमोना 2 घन्टा मोनगोन 120 मिनिट्स गासै मोनगोन 2 हर नोंथांमोना एग्जामखौ होनो थाखाय मोनगोन दा बिनि थाखाय बेहाय एग्जामनि डेटफोरखौ बिथांमोना गावसिनि अफिसियेल वेबसाइटआव खोन्थागोन बेखौ बे बुंदों दे नोंथांमोना नायनो हागोन नै दा बे एग्जामनि डिटेल्सखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरजोब्बाय दा नोंथांमोना क्लास 12खौल' साइन्स स्ट्रिमाव पास जानायबा एप्लाइ खालामबानो जाबाय जायखिजाया बेहाय बिथांमोना साइन्स साबजेक्ट होनना बुंदों साइन्स साबजेक्ट बिदिथ' नङा जेनेबा साइन्स स्ट्रिम जानो हागौ बियो
दा बे अफिसियेल वेबसाइटनिफ्राय एडभार्टाइजमेन्टखौ बिथांमोना बोखारबाय नालाय आं दसे उनाव चेक खालामफिनगोन जुदि माबाफोर गोदानै एडभार्टाइजमेन्ट फैफिनोबा आं नोंथांमोननो भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन दे जेनेबा भिडिअ बानायाबाबो आं वाट्सएप ग्रुपाव खोन्थाहरगोन जेनेबा क्लास 12 पास जानायाबो एप्लाइ खालामनो हागोन ना बेलेग स्ट्रिमनियाबो एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थाहरगोन दा बेहाय मेडिकेल एग्जामिनेसन बेफोरनि बागै एसे डिटेल्स होदों नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय बेहाय मेडिकेल एग्जामा लास्टआव जागोन बेखौ नोंथांमोना नायनो हागोन मड अफ सेलेक्सन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाजोबखाबाय दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आंनो रिप्लाइ होनो नाजागोन दा बेखिनियानोमोन एप्लाइ खालामनाय समावथ' नोंथांमोना पेमेन्ट होखानो हादै नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम जाहाथे जायफोर इलिजिबोल केन्डिडेट नोंथांमोना बयबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो दा बेखिनियानोमोन चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ मोननो थाखाय गोजोन्थों